आं अन्थाइबारि जोंमा लाइब्रेरि आरो क्लाब बिथांमोनखौ गोसो सिंनिफ्राय हामग्लायथि होदों। मानो होनना बुङोब्ला बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सासे बिर जोहोलाव दि जाब्रां एनडिएफबिनिफ्राय बिथांनि गोसोखांथियाव बे जोलुर बादायलायनायखौ खुंदों नैबे अन्थाइबारिनि गेलेग्रा फोथाराव। आं बिनि थाखाय बिथांमोननो रोजा रोजा साबायखर जासिदों। आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेबायदि हारिनि थाखाय बावसोमनाय बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनखौ जों बिदिनो सिबिनांगोन। बिथांमोननि जि हारिनि थाखाय बावसोमनानै गालांनाय बे बेसेनखौ जों अरायसम बेसेन होनांगोन। आरो बिथांमोना दिन्थिना गालांनाय जि लामा, बे लामाजों जों बयबो आवगायलांनांगोन। आं बेखौनो नैबे समाव बुङो। आरो जोंनि जोलुर एबा जायखिजाया गेलेनाय, बे गेलेनाय बिथिङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जौगाहोनो थाखाय माखासे स्कप दङ। जों बावैसो सिगां ISPL खुंबाय। बे ISPL खुंनायनि गेजेरजों आङो फोथायदों जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जि गामि गफायाव थानाय रायजो राजाफोर बिथांमोनाबो गेलेनायनि फारसे एसे सांग्रांथिखौ मोनदों एबा गेलेनो थाखाय एसे थुलुंगा मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि गाहायै जोंनि जोलुर गेलेनाया जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिया मोनसे नेसनेल लेभेलसिम एबा हादोरनाङारिसिम सहैनायनि मोनसे लामाखौ मोनबाय। मानो होननानै बुङोब्ला बड'लेण्डनि जि जोलुर टिम, फुटबल टिम, बेखौ उरिसायाव आइ लिगनि जि टुर्नामेन्ट जाबाय थादों, बे टुर्नामेन्टआव मोनसे दिन्थिफुंनाय मेच गेलेनो थाखाय जोङो अलरेडि हांख्रायनायखौ मोनबाय। दा बे हिसाबै जोंनि गेलेगिरिफोरनि जि भबिसत एबा इयुन, बियो बिसेसकै फुटबलाव दायो जोङो जिथु नुदों बियो गोजों होननानै आं सानो। जोंनाव बिसेसकै ट्राइबेल हारि एबा जों बर'फोरनाव गासैबो गेलेनायखौ गेलेनो हानायनि जि हाथि एबा एबिलिटि बेयो जोंनाव दङ। नाथाय जोङो स्कप आरो स्पेस जों बेखौ मोनैनि थाखाय जोंनि गेलेगिरिफ्रा गोजौसिम दावखोलांनो हाया। आरो बेखायनो जोङो ISPL बायदि मोनसे प्लेटफर्मखौ जोङो बानायदों। आरो फैबाय थानाय समाव जोंनियाव मोनसे सानखांथि दङ, सिन्था सर्सा दङ जे नेसनेल गेमफोर बायदि जोंबो काउन्सिल टुर्नामेन्ट जों बा काउन्सिल गेम जों खुंनो हायो नामा। आरो बे काउन्सिल गेमाव जोङो गासैबो इभेन्टखौ जोङो लाफानानै बे गेमखौ जों खुंनो हायो नामा, बेखौ जोङो नायबाय थादों। जोलुरल' नङा, बायदि बायदि गेलेनाय इभेन्टफोरखौबो जोङो खुंनो थाखाय सानबाय थानाय जादों। आरो बिदि खुंनायनि गेजेरजोंनो जोङो जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ माखासे स्पेस आरो स्कप बेखौ जोङो होनो नागिरदों। आरो बेखायनो जोङो BTR सरकाराबो जोंनि स्पर्टसनि साब डिभिजनखौ जोङो अलरेडि जोङो इस्टाब्लिस खालामनायनि थाखाय जोङो EC आव जोङो सिद्धान्त लाबाय जे मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जोङो स्पर्टस साब डिभिजनेल अफिस थासिगोन। ओरैनो DSOल' जोङो थायो, DSO अफिसल', नाथाय साब डिभिजनाव जोंहा स्पर्टसनि थायामोन। जों बेखौ थांनाय समाव जों EC आव डिसिसन लादों आरो बेखौ जोङो थाबैनो मावफुंगोन। आरो बेखौ जुदि मावफुंनो हायोब्ला निस्सय सरकारजों गेलेगिरि एबा क्लाबफ्रा सोमोन्दोआ थोंजों जागोन आरो माखासे स्कप जों लानो हागोन होननानै आं सानो। दिनैनिफ्राय आरम्भ जानानै गाबोननिफ्राय सोलिलांबाय थागोन। खेलाया सोलियै सोलियै सोलिनानै 16 नभेम्बराव जोबथा जाहैगोन। फाइनाल खेला 16 नभेम्बराव जोबथा जाहैगोन। आरो बे फाइनाल खेलनि देरहागिरिया 60,000 रां आरो जेननाया 30,000 रां ट्रफिजों लोगोसे मोनगोन। बेजों लोगोसे दङ बेस्ट प्लेयारनि मोनसे ट्रफि दङ, बेखौबो गथायनाय जागोन। बेजों लोगोसे 15 नभेम्बराव अमेन फुटबल कम्पिटिसन एग्जिबिसन बे दङ। बे अमेन फुटबल कम्पिटिसनाव बाहागो लागोन माजबाद हेल्थ क्लाब अमेन फुटबल टिम आरो बेजों लोगोसे क'क्राझार साइ फुटबल टिम अमेन टिम, बिथांमोना बे बादायलायनायाव बाहागो लागोन। बेनिखायनो दोलै नोगोरै साफ्रोमबो स्पर्टसखौ मोजां मोनग्रा आरो जोलुर जोनाय बादायलायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनाय, बयबो जेन बै 15 थारिखआव जानो गोनां अमेन फुटबल कम्पिटिसन आरो बे कम्पिटिसनाव नुजाफैनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय जाबाय। लोगोसे फाइनालावबो दोलै नोगोरै फैनानै बे हाबाफारिखौ जाफुंहोनो खावलायनाय जाबाय। हामबायसै, गोजोन्थों।